लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसेबाव आंनि आरो गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जासिहरबाय। आङो दायो दाउ बेदर संनो नागिरदों आइलाहानि न'आव आरोना। फानलु होबाय, फानलु लकेल दाउ खावसे भाजा एवनोसै ओमफ्राय खावसेखौ माबा मैथा बांगालजों जानोसै आरो जानानै थांनोसै आरो फिन न'आव बैसागु मोसाहैनांगौ। आंहा बैसागु मोसानो मोनाखै गामियाव। मैया नितामनिखौ नायनो फैबाय, गैया अखा हानानै बेसेबा बिसोरबो जायगासिम सफैनो हादिया। ओमफ्राय थांफिननांबाय, जोंहाबो नुवासै। मेन्देला आदा मेन्देला आरो बिनानाव नितामनि फैनो गोनांमोन नालाय आइलाहानाव नायनो फैदों होननानै जोंहा मेलाबो जादों, मेलाबो गैला। नितामनि मोनाबो फैनो हायासै, फैनानै प्रग्राम खालामनो हायासै आरो मेन्देला आदायाबो हायासै। ओरैनो सिम्पोल जानोसै दिनै। मस्ला मस्लि जानानै एकदम अमा बेदर जाबाय थानानै गेस जाजोब्बाय दामानि, ओंखायनो सिम्पोलैनो जानोसै दिनै। मैथा बांगालजों जानाय जायो दिनै दाउ बेदर। नोंथांमोना जायोना जाया खिथाहरबानो जाबाय। जानाय नायनो जोंहा मालिकआबो जाफेराखैनो दिनै मैथा बांगालजों दाउ बेदरजों जानो। आं जाफेरबाय खिन्थु गोथाव मोनो। हारसिंना केमेरामेनबो गैया, बिराद दिगदार जायो। माने भिडिअसो खालामनो ना ओंखाम ओंख्रि संनोसो जायो। बोरायाबो केमेरामेन दे, बोरायाबो मीट मसाला आं माने फार्स्टआवनो होखायो दे, माने गावबागाव संनायनि माने स्टाइलफोरा बेलेग बेलेग जायो नालाय, आंनि संनाय स्टाइला बिदि आरो माने होखायो माबायाव बेदर एवनाय समाव। आंना किसुमान लास्टाव होयो मीट मसालाफोरखौ, माने मोदोमनाया थायो होननानै, खिन्थु फार्स्टआव होआबा आं माने मोदोमनायखौ मोना आरो आं फार्स्टआवनो होनोसै। मोननै माने फारनैथिंबो संखाबाय आं। बेयो मैथा बांगालाव होनो थाखाय, ओमफ्राय नैबे भाजा जानो थाखाय बेयाव हालदै होथ'वाखै आं, दा लास्ट एसे उनाव माने राखां होदों आरो एसे बेदरखौ गथा जाहोनो। मासे दुमसिसि जाखो नोंलाय, नायथावै साइस गैया। एक्चुअली सिम्पल जानायानो मोजां ना, उदैफोराबो खहा जाया। अभार मस्ला मस्लि जाबा माने सोरबा माने किसुमाना जानो हाया नालाय अभार मस्ला मस्लि। खिन्थु ब्रयलाराव खिन्थु नांगौ दे मस्ला मस्लि मोजाङैनो आरो गोबां मस्ला मस्लि नाङाबाथाय थावा, माने ब्रयलारा बोरैबा मोनामो, खारले मोनामनाय मोनो। खिन्थु लकेल दाउआव एसे माने नाङा आरो माने टेस्टिखा नालाय गावहानो। नै बेखौ मा बुङो नोंथांमोना? जों सिब्रु होननानै बुङो। बेखौ बायना दोनदों, मुथाथाम बायना दोनदों आइया हरनो थाखाय। लांनोसै न'आव जाहैनोसै। जोंथिं मोना माने बिदिखौ बारा, माने आं जेराव हाबा जाहैदों बेयाव मोना। जोंनाव बै खाथियाव माने थारायबारि माने बिलो दंसोगारो नालाय, बिलोआव जासोगारो बिदिया। माने थाराय रोदायाव माने सिगां खादोंमोन आं खनसे। मा जादों मिथिबायना, सिब्रु खानो थांनायाव आरो ना, थांबाय बिदिनो उन्दैमोन आरो, ओमफ्राय थांनानै मा हाबनानै गोदनासिम हाबलांदों आङो माबायाव, बे थाराय रोदानि सिङाव बिराद गोथौमोन नालाय, बिनिफ्रायनो आं मालाबाबो हाबला माने बिलोआव गिनानै, बै दिननिफ्रायनो आरो एकदम एसे गोदोलांखादों आङो, उन्दैमोन नालाय। थाराय रोदानि माने गलनो हाफ्लंनाय दंमोनहाय बेयाव, ओमफ्राय बेयावनो हाबनानै इसा गोदोलांखाबाय। ओमफ्राय थैखागौमोन आं बै समाव, माने लोगोफोर गैया होमबा, लोगोफोरा खाथियाव दंमोन नालाय, लोगोफोरा बोखांबाय, नङाबा थैसिगौमोन आङो। मिथिबायना?
मैथा बांगाल होनोसै दायो मैथा बांगाल बेदरा माबाबाय दबनानै स्रेम स्रेम जाबाय नालाय मैथा बांगाल होनोसै मैथा बांगाल मा होनोथाय माने गोखाया आरोना गोखै मैथाया नङा बांगाल मा होनोथाय नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय नोंसोर जोंनि जायगायाव माने मैथा बांगाल होनो आरो बांगाल खालाय दाउजों मैथा बांगालजों मोनबाय बेबो मोनहांहां जाबाय एसे नांबावगौ सिम्पली संदों एकदम मस्ला मस्लि गैया खुनु लाल मिर्च पाउडारबो गैया जस्ट सिम्पली संदों दिनै मस्ला मस्लि जानो बाथारबाय आयु हाथाया आंलाय एम्फौ जाजोब्बाय इथिं हागोमाथिं आयु बोरायबाय एम्फौ जाजोब्बाय बिनि हाथाया सेस बेदर हरनो हाला मबाइल मास्टार